खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दिनै 21 आगस्ट आसामनि माखासे जिल्लाफोराव 4 घन्टानि थाखाय मबाइल इन्टारनेट बन्द थागोन। आसामनि 30,000 थार्ड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि थाखाय आसामाव दिनै आनजाद खुंजागोन। गासै 14 लाखसो बिजाथिफोरा बे साख्रिनि थाखाय आनजादखौ होगोन। आनजादा आसामनि 25 जिल्लाफोराव खुंजागोन। बेनिखायनो आनजाद होनायाव जाहाथे बेले बेजे जाया आरो गोजोनैनो खुंजायो बेनि थाखाय जायफोर जिल्लाफोराव आनजाद मिरु थागोन बेफोर जिल्लाफोराव 4 घन्टानि थाखाय मबाइल इन्टारनेटआ बन्द थागोन। 30,000 पस्टनि थाखाय आनजादा फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम जागोन। मख'नो गोनांदि दिनैनि सानाव साख्रिनि आनजादनि थाखाय इन्टारनेट बन्द थानायनि अनगायैबो 28 आगस्टआवबो बे आनजादनि थाखायनो इन्टारनेटआ बन्द थागोन। नाथाय अफिसनि इन्टारनेटआ गेवनाय थागोन। मख'नो गोनांबावदि जायनाखि आसामनि थार्ड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ सेबाया खुंगोन बेनिखायनो आनजादनि एन्सार स्क्रिप्टखौ नाजावनाय आरो नायबिजिरनाया जाहाथे गोजोनैनो बारग'लाङो बेनि थाखाय गुवाहाटीनि बामुनि मैदामाव थानाय सेबा अफिसियेल कमप्लेक्स आरो बेनि सोरगिदिं 100 मिटारसिमाव सेक्सन 144 फोसावदों गुवाहाटी पुलिसा। सेक्सन 144 फोसावनाय ओनसोलफोराव साबानि गोबां सुबुं थानो मोननाय नङा आरो एडमिनिस्ट्रेसननिफ्राय गनायथि लायालासे धर्ना हाबाफारि आरो स्ल'गान बायदि होनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो आनजाद मिरुनि सोरगिदिं 100 मिटारसिमाव सेक्सन 144 होनाय जादों। बिजाथिफोर, स्क्राइब्स आरो आनजाद खुंनायाव बिबान गोनां अफिसियेलफोरनि अनगायै रावबो थुबुर जानो मोननाय नङा। माजबादनि कमलाबारियाव मैदेरनि गाग्लोबनायजों नखरसेनिनो 3 सुबुंनि जिउ गोमानाय नखराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर', बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी आरो डक्टर निलुत सोरगियारि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएलनि बिबानाव थानाय माखासे बिबानगिरि बिथांमोनहा नुजाथि हैदों। मख'नो गोनांदि मैदेरनि गाग्लोबनायजों नबिन बर' फिसाय, जामिनी बर' बिसि आरो 1 बोसोर 6 दाननि फिसाज्ला हादानसा बर'खौ हरसेयावनो हाग्रानि मैदेरा दुखुनांथावै बुथारलांदोंमोन आरो बिथांमोननिनो फिसाजो 7 बोसोर बैसोनि निजोरा बर'आ खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादोंमोन। मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय नखरनो सोरखारनि फारसेनिफ्राय जि अनसुंथाइ होनांगौ बे लेखायै 4 लाख राङै होगोन होननानै फोसावबाय हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीया। जायनाखि बे अनसुंथाइखौ 7 बोसोर बैसोनि निजोरा बर'नि आखायाव गथायनाय जागोन बेनिखायनो रांखौ मा राहायै होनाया गाहाम जागोन बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ मदद होनोबो खावलायो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि जायनाखि हाग्रा बिफानाव मेन पावारा खम बेनि थाखायनो गासैखौबो सामलायनो हाया। बेनिखायनो जाहाथे मैदेर आरो सुबुंनि गेजेराव बेबायदि दावहा जाबाय थाया बेनिखायनो सुबुंफोरखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायो। लोगोसे जाहाथे मैदेर थाग्रा आरो थाबायग्रा ओनसोलफोराव न' लुनानै थाया बेनि थाखायबो खावलायो बिथाङा। जायगा आवग्रिनानै थानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै प्रमद बर' बिथाङाबो बुंथियो आरो जाहाथे मैदेर थाग्रा आरो थाबायग्रायाव सुबुंफोरा न' लुनानै थाया बेनि थाखायबो प्रमद बर'आबो खावलायहरो। लोगोसे प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदोंदि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा जानाया बियो गिबि खेब नङा आरो बेफोरो पलिसि लानायाव उन जानायनि थाखायनो जानो मोन्दों। बबेयाव सुबुं थाग्रा, बबेयाव आबाद मावग्रा आरो बबेयाव हाग्रा बेफोरनि सायाव सिगांनो रिसार्च खालामनो नांगौमोन होननानै बुंथियो बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदोंदि सिगांनि बोसोराव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा जानायखौ होबथानो थाखाय 70 किल'मिटार सलार फेन्सिं होनाय जादोंमोन आरो बे बोसोराव 200 किल'मिटार सलार फेन्सिं होनाय जागोन। नाथाय मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा जानायखौ होबथानो हागोन ना हाया बेखौ उनावसो मिथिनो मोनगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो मैदेरजों गाग्लोबनायनि जाहोनाव मावरिया जानांनाय निजोरा बर'खौ बजबनो थाखाय गोबां सुबुंफोरानो आवगायबोदों। नाथाय दखरा एबसु गामिनि रायजो राजा आरो हाग्रा बिफाना बेनि सायाव सावरायनायनि उनावसो थांखि लागोन होननानैबो फोरमायथिबावो प्रमद बर'आ। हिमाचल प्रदेशआव गिख्रंथाव दैबाना जादों। दैबाना आरो हा गिसिगानायजों थांनाय 24 घन्टायाव 21 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरानो गोमानानै दङ। स्टेट डिजास्टार मेनेजमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला हिमाचल प्रदेशआव दैबाना आरो हा गिसिगानायनि गासै 34 जाथायफोर जादों। जेरै हिमाचल प्रदेशनि कांगड़ा जिल्लानि चाक्की दैमायाव थानाय 800 मिटार रेलवे दालांआ दैबाना जानायनि थाखाय बुखारलांजादों आरो बेबायदिनो माखासे ओनसोलफोरावबो हाजोनि हाया न'आव फबसिनफैदों। गुबुन मोनसे जाथायाव दावबायारिफोरनि गारिनि सायाव हाजोनिफ्राय गेदेर अन्थाइ बल्डार गोग्लैसिनफैदों जायनि थाखाय दावबायारिफोरनि जिउ खहा जादों आरो बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन जाथायफोर जायजों दासिम 21 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरानो गोमानानै दङ। रिपर्टनि बायदिबावबा दैबाना जानायनि थाखाय माखासे गामिफोरा दैजों बेंखनजादों। बेनि अनगायैबो लामा आरो दालां बायनायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो राहा गैयै जादों। रैखा खालामनाय हाबाखौ SDRF, पुलिस आरो माखासे रैखाथि हान्जाफ्रा खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। जायखौ सोरजिखाबायमोन बेखौ प्रमद बर'आ फानहरजोब्बाय।
ओरैनो बिटिसिनि सिटखौ आवग्रिनानै दङ। बे खोथाखौ बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मुसाहारिया। बिटिसिआव बबेयाव लांदां हा दं बेखौ नागिरनानै इन्डास्ट्रि लुनो थाखाय आसामनि जइन्ट सेक्रेटारिनिफ्राय बाक्सा जिल्लानि डिसिनो लाइजाम हरनायखौ लानानै गर्जन मुसाहारिनि खौरां गेरेमेल। बिथाङा बुंथिदों दि डिसिआ बिटिसिनि सिङावसो आरो बिटिसिनि मोन 16 बिफानखौ नायसंनो थाखायसो डिसिनो बिबान होनाय जादों होननानै प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो एमएलएफोरा बुंबोनाया नंखाय फोरमान जाबाय। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा बिटिसि सोरखारनाव गनायथि लायाब्ला बिटिसिनि हाखौ लानो हाया होननानै क'क्राझारनि बाटारमारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया बुंनाय रावाबो नंखाय फोरमान जाबाय। मानोना आसाम सोरखारा बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव गनायथि लायालासे बिटिसिनि हाखौ लानो थाखाय डिसिनो बिथोन हरनो हाबाय होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। आरो बिटिसिनि मोन 16 बिफानखौ डिसिनो गथायनायनि थाखायनो डिसिआ बेफोर गासैनिबो बिगोमा जाबाय होननानै फोरमायथिबाव बिथाङा। लोगोसे मोन 16 डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरनायनि मादाव लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफानाबो दंफायोमोन, जायनाखि हानि थाखायनो एनडिएफबि बेल्टिफोरा दावहा नांदोंमोन आरो जिउ बावदोंमोन। बेनि अनगायैबो आइजोफोरा जिनाहारि खालामजादोंमोन, बुथारजादोंमोन। प्रमद बर'आबो बे हाखौ जोंनिनोखा होननानै बुंथिदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिआर गोरोबथानि मुङाव एबसुनि मुङाव थगायबाय नामा होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि दिनैनि सानाव बिटिसि सोरखारनि आखायाव जेबो गैला, थोंजोङै आसाम सोरखारासो सालायगासिनो दङ। जेब्ला 6 शेड्युलनि बायदियै 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा खालामदोंमोन, जेराव गावखुंथाय गोहो दंमोन, बेयाव रावबो आसामनि सीएम आरो आसामनि जइन्ट सेक्रेटारिफ्रा थोंजोङै हाबनानै थांखि लानो हायामोन। हा हु नांगौ जायोब्ला बिटिसिनिसिम आर'जलाइ लिरहरनो गोनां जायोमोन। नाथाय दिनै बिटिसिनि आखायाव जेबो गैला। साख्रि बाख्रि, हा हु, जौगानाय, देहा सावस्रि, सोलोंथाइ बेफोराव बिटिसि सोरखारनि जेबो आखाइ गैला। थांनाय 2 आगस्टआव बिटिसिनिफ्राय मोनसे नटिसनि गेजेरजों डिसिफोरखौ बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि चेयारमेन बानायनाय जादोंमोन, जायनि थाखाय जौगानायनि खामानिफ्राव प्रमद बर' आरो इएम बिथांमोनहा जेबो आखाइ होदेरनो हाला आरो डिसिआ बे गोहोखौ लानानैनो बिटिसिखौ सालायगासिनो दं होननानै फोरमायथिबावो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानायनि उनावबो बेनि थाखाय एबसु आरो बड' साहित्य सभाया सोमावसारफिननो ओंखारफिननाया लाजिनांथाव होननानैबो बुंथिबाव बिथां गर्जन मुसाहारिया। आरो बिथाङा बुंथिबावोदि प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ थगायदों। बिटिसिनि चिफ जानो थाखायनो गोरोबथायाव जेखि जाया लानानै फैदों आरो बेजों जायखौ सोरजिखानायमोन बेखौ प्रमद बर'आ फानहरदों होननानैबो बुंथिबावो गर्जन मुसाहारिया। आरो बेफोरनि थाखायनो मोनसे समनि एबसुनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, जाय प्रमद बर'नि सिङावनो खामानिखौ मावोमोन आरो प्रमद बर'खौ गोबां मानियामोन, बिथाङाबो दिनै प्रमद बर'नि हेंथा बुंथिनानै हाग्रामा महिलारिखौसो सेलुट खालामदों होननानै बुंथिबावो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो बर'नि अलखदनि समाव उरखावगोरा ब्रह्म बिथाङा दिनै मानो सिरि होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बिश्वजित दैमारि, जायखौ नर्थ इस्टनिनो मोसा होननानै बुंनाय जायोमोन, बिथाङाबो बिजेपिआव थांनायनि उनाव मासे एन्जर जाहैबाय होननानै बुंथिबावो गर्जन मुसाहारिया। आसामनि सोलोंथाइ बिफाना आसामनि केबिनेटआव लानाय माखासे थांखिफोरनि हेंथायै थांनाय 18 आगस्टआव दिसपुरनि सेक्रेटारियेटआव सावरायलायदोंमोन, नाथाय मोजां फिथाइ मोननो हायाखै, जायनि थाखाय फैगौ सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव सावरायनो थांखि लाफिनदों होननानै फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ। आसाम केबिनेटआव लानाय थांखिफोर जेरै थाखो 3निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावजों फोरोंथाइ होनाय, नैथियाव दङ थाखो 6निफ्राय 12सिम डुवेल मिडियाम खालामनाय, थामथियाव दङ मोनफ्रोमबो एमएलएनि बियाबाव साबसिन हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलफोरखौ सिबिएसइ खालामनाय आरो ब्रैथियाव आसामाव आरो फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होनानै 10 थांखिफोर लादों। बेफोरनि हेंथायैनो बर' थुनलाइ आफाद, एबसु, आसु आरो आसाम साहित्य सभा जयैनो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुजों सावरायलायदोंमोन। सावरायलायनायनि सायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम केबिनेटआव लानाय बेफोर थांखिफोरनि हेंथायै गिबियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन। बेनि उनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा डक्टर रनज पेगु बिथांनो बिथोन हरनाय लेखायै मोनब्रै आफादफोरा जयैनो थांनाय 18 आगस्टआव दिसपुरनि सेक्रेटारियेटआव सावरायलायदोंमोन। नाथाय सावरायलायनायाव खौसेयाव फैनो हायाखै एबा गोरोबलायनो हायाखै, जायनि थाखाय सावरायलायनायखौ नेवसिगारनानै फैदों आरो सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव सावरायफिननो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बे सावरायनायावबो जुदि फेलें जायोब्ला सोमावसारगोन होननानै बुंथियो बिथां तरेन बर'आ। लोगोसे तरेन बर' बिथाङा फोरमायथिबावदोंदि आसाम केबिनेटआव सोलोंथाइनि सायाव लानाय थांखिफोरजों सोलोंथाइनि मोनथाय, इउनेस्क'नि गाइडलाइन आरो निउ इडुकेसन पलिसिनि हेंथायै थांनाय जादों, जेराव थाखो 5सिम गावनि बिमानि रावजोंनो सोलोंथाइ होनो थाखाय भारत सरकारनावनो थांखि दंखायो आरो थाखो 3निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदानि सायाव इंराजि जाबसिननानै होनायजों फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननाय नङा होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावोदि बिथांमोनहा इंराजिनि हेंथा नङा, नाथाय बिमानि राव आरो इंराजि रावखौ समानै लांनो नांगोन।
थाखो 6, 7 आरो 8 निफ्राय इंराजि खालामोब्ला बेयो उननि खोथा होननानै बुंथिबावो बिथाङा। दिसपुर पुलिसा 3 सिखावफोरखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै साहिदुल इस्लाम, सालमान आहमेद आरो जाहारुल इस्लाम। बिसोरनिफ्राय 8 सनानि आंथि, मोनसे लेपटप, 4 रुपानि गानग्रा, गंसे टिभि, गंसे सेटआप बक्स, 3 मिउजिक सिस्टेम आरो बेबायदिनो गोबां खावनाय मुवा बेसाद हमनो हादों। लोगोसे खावनायाव बाहायग्रा माखासे आगजुफोरखौबो हमनो हादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।